हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों माखासे खोथाफोर शेयार खालामनो नागिरदों दा बेवहाय फैदो फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे बर'फोरनि गोजाम दाबि बर' बिजोंनि थाखाय आलादा डिरेक्टरेट बिबोबाय थानाय बिटिआर सुक्तियाव हाबफाबाय आरो बेखौ दाफुंनो दिनै आसामनि बिधान सभानि बाजेट जथुम्मायाव गनायथि होबाय होनदों आरो बेखौ फैगौ 5 सेप्तेम्बर एबा टिचार्स डेआव बेखौ फोसावनाय जासिगोन होनदों अफिसियेलि दा मोजांनि खोथा सेपारेट डिरेक्टर जायोबा जोंनि बर' बिजोंनि जेनाखि बर' मिडियामनि जेंना बेफोरो गासैबो जाजोबसिगोन मोजाङैनो सुफुंजाजोबसिगोन दा बेफोरनि थाखाय जोंनि फरायसाफोरा थागथियारि जानानै थानांगोन जाहाथे मोजाङै मोजां फरायलांनो हानाय जायो बेनि थाखाय फरायनायखौ गोसो होनांगोन दा जेखि जाया मानो बेयो मोनसे जोबोद गिदिर एचिभमेन्ट जाबाय जोंनि बर' हारिनि थाखाय जे डिरेक्टर सेपारेट डिरेक्टर मोननो हानाया गोबां बोसोरनिफ्रायनो बेखौ नाजाबोबाय थादोंमोन गोबां आफादफोरानो नाथाय हायाखैमोन नाथाय बेबाराव जुदि जाफुंमारोबा 5 सेप्तेम्बराव फोसावनानै होमारगोन आरो बेखौ जों मिजिंथिनो हादों आरो बेयो जोबोद मोजांनि बाथ्रा फारसेथिंजाय 2 नम्बराव दङ दुखुनि बाथ्रा जे आगुनि हादोरगिरि प्रणब मुखार्जी बिथाङा गैलिया होनदों बिथाङा 84 बोसोर बैसोआव दिनै रुंसारि जालांबाय होनना खौराङाव नुनो मोननाय जादों दा बिथांनि जिउमानि थाखाय सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे जायगा मोनहैयो बिनि थाखाय खनसे प्रेयार खालामनाय थाबाय दा बिनि उनावहाय नुनो मोनगोन नेक्स्टआव भारतनि जेनाखि जिडिपि एबा ग्रस नोंथांमोना नुनो मोननाय जादों भारतनि जिडिपि एबा ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट्सनि जेनाखि बेयो बे बोसोराव एप्रिल दाननिफ्राय जुनसिम गासै 23.9 जौखोन्दो लस एबा खहा जादों होनदों जायनि थाखाय हादरा गोबां खहायाव एबा खैफोदाव गोग्लैलांनो हागौ फैबाय थानाय समफोराव दा मख'जाथावदि बेखौ दिनैसिम 40 बोसोरनि उनावसो बेबायदि फिन जाथाय जानाया खमायलांनाया जादों होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों दा बिनि उनावहाय नुनो मोननाय जागोन लादाखनि सानजा बाहागोआव भारतनि रौनिया आरो चीनजों सिमा ओनसोलावहाय फिन मोगा-मोगि जाबावदों होनदों थांनाय 25 आरो 30 आगष्टनि हरनि समावहाय बेयो जालांदों होनदों नाथाय दासिम रौनियानि फारसेथिंनिफ्राय जेबो गोख्रों आघात जानायनि खोथा नुनो मोननाय जायाखै उननि खौरांफोराव जुदि नुयोबा नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैगोन आपडेट बेनिफ्राय दं नाम्बार 5आव जे इउपिपि राजखान्थियारि हान्जानि गोख्रों मददगिरि एबा मावथि बिथां पृथ्वीराज नारायण देब मेसखौ इउपिपि दोलोनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय एरख'नाय जाबाय होननानै मोनसे गावसिनि बिलाइयाव फोसावदों अफिसनिफ्राय अफिसियेलि दा फारसेथिंजाय बिथाङा गोबां खौरां बिजोंफोरनि गेजेरजोंहाय बुंगासिनो दङ जे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सरकारखौ बिथाङा नारसिनदों बिथाङा इमप्लिमेन्टेसन खालामनायाव लोरबां जानायखौ नुनानै बिथाङा बांसिनै नारसिनदों आरो थाबैनो मावफुङाबा बिथाङा बड'लेण्ड फिन दाबिफिनगोन होननानै बिथाङाबो हुमखिबो होबावनाय जादों दा थिगैनो दङ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय बिथाङा जेनाखि हाबा मावदों बेयो जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा मानो होनबा दासिम 27 जानुवारियाव जेनाखि एकर्डआ जादों दानिफ्राय फैयै आगष्ट जोबफैबाय दासिमबो जोङो मोनसे मोननै मावफुंनायनि लामाखौ नुनो मोननाय जायाखै बेखायनो जेसेबां हायो जर खालामनांगौ बयबो जेरैखि जाया फारसेथिंनिफ्राय जाहाथे थाबैनो जानानै फैयो जाहाथे जोङो गासैखौबो जों मोनफुंनो हायो मोगथां महर मोनहोनो हायो बेनि थाखाय साफ्रोमबो नाजानाया मोजां दा बिथाङाबो नाजादों गावनि खौरां बिजोंफोराव फोरमायनाय बादिब्ला दा बेखिनिमोन जेसेबां हायो उनाव नुलांबाय थागोन जोङो बेखिनिसै एसेनोसै गोजोन्थों